बिथाङा फिसायानो जा गिदिरानो जा एन्सार होनो हायाखै जुदि बे सावरायनायनि जुदि परिबेक गैयाब्ला जों बिथांमोनजों सावरायनानै मा बेनिफिट जागोन ओंखायनो जों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानो जों बेखौनो फोरमान खालामनो नागिरदों जे बर्तमान प्रमद बर'नि सरकारा जे मोजां सालायनो हायाखै थाखा फैसाबो मोजां बिथांमोना खरसा खालामनो हायाखै बिथांमोननि सरकारा कारापसननि अनगायै दुर्नीतिनि अनगायै पार्सेन्ट जानायनि अनगायै बिथांमोना सरकार सालायनो हायाखै बे दिनै फोरमान जाबाय आरो जानानै थाङो बेहाय जोङो मानगोनां स्पिकारनि जुगेदि दानि जिथु सोलिबाय थानाय रिडिलिमिटेसनखौ लानानै जोङो एसेम्ब्लियाव सावरायनो थाखाय सम बिदोंमोन दा बिथांमोना बे समखौ जोंनो होनो नागिरैनि थाखाय बा मा खारनाव होनो नागिराखै मानो होनो हाया जों बेखौ हाउसनि गेजेरजों कुइसन खालायदों नाथाय दुखुनांथावना बाथ्रा जा बर्तमान आसाम नाङैनो आसाम डिलिमिटेसनखौ लानानै जों सावरायदों बेखौ गोबां दल संगठन बिटिसिनि रायजो राजाफ्रा जेरैबायदिहै लुगैदों बेबायदि जायनि थाखाय बेखौ दिनै दल संगठनफ्रा मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा दिनै माने इलेक्शन कमिशनारनिसिम मोनसे मेमरेन्डाम गथायदों दा बेफोरखौ लानानै जों एसेम्ब्लियाव सावरायनो गोनांथार दं होननानै जोङो एसेम्ब्लिनि जुगेदि माखासे खोथाफोरखौ जों उत्थापन खालायोब्ला दिनै एसेम्ब्लिनि थ्रुयै जों मोनसे रिजलिउसन लानानै इलेक्शन चिफ कमिशनारनिसिम मानो जोङो बेखौ दैथायहरनो हाया बेखौ जोङो एसेम्ब्लिनि गेजेरजों कुइसन खालायनो नागिरदोंमोन आरो बेखौ सावरायनो नागिरदोंमोन दिनै जोङो रुलिंआनो जा अपोजिसनानो जा दिनै रायजोनि खोथाफोरखौ जुदि जों बे एसेम्ब्लिनि सिङाव सावरायनो मोनाब्ला बेहाय आरो बिनिख्रुइ दुखुनांथावना आरो मा थानो हागौ ओंखायनो जोङो मैया एसेम्ब्लिनि गेजेरजों जों बेखौनो सावरायनो मोनैनि थाखाय जों एसेम्ब्लिनिफ्राय जों ओंखारनाय जादों दिनै जों नुनो मोनदों जे आसामाव केबिनेट डिसिसन लानानै दिनै जोङो नुनो मोनदों जे मोननै एमपि सिट जेरै माने मंगलदैयाव दरं जादोंमोन दरंखौ दिनै भैरबखुन्द नामनि मोनसे बिसोरो नाम सोलायनो थाखाय मोनसे केबिनेट डिसिसन लानानै दिनै दैथायहरनो नागिरदों आरो गुवाहाटीखौ दिनै प्रागज्यतिसपुर नामनि थाखाय बिथांमोना दिनै चिफ इलेक्शन कमिशनारनो बिथांमोना दिनै बेखौ दैथायहरनो नागिरदों आरो दिनै एसेम्ब्लि सेगमेन्टखौ बिथांमोना 6था नामखौ सोलायनो नागिरदों जेरै गबर्धनाखौ मानास नामजों बिथांमोना नाम सोलायनानै दिनै हरनो नागिरदों जुदि आसामाव जुदि केबिनेट डिसिसन लानानै दिनै बिथांमोना जुदि चिफ इलेक्शन कमिशनारनो जुदि हरनो हायोब्ला दिनै जों मानो बिटिसिआव एसेम्ब्लियाव जों बेखौ मानो सावरायनो हाया बे जोंनि थाखाय दुखुनांथावना आरो माने लासिंसिं बाथ्रा आरो ओंखायनो दिनै जोङो बेखौ गासै बिटिसि बासि रायजो राजानो बेखौ जों फोरमायनो सानदों जे मा खारनाव दानि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय इउपिपिएल गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बेखौ मानो सावरायनो थाखाय खाबु होनो हायाखै दिनै ओंखायनो रायजो राजाफ्रा जोंखौ भुल बुजिनो हागौ जों अपोजिसन हिसाबै जोङो रायजोनि खोथाखौ दिनै आवाज दैखांथारनांगोन ओंखायनो जों दिनै क्लियार खालायना होनो नागिरदों जे दिनैनि थारिखआव बिथांमोना जिबायदि मोनसे नाटक बुंबाय थादों प्रमद बर' बिथाङा जिबायदि बुंबाय थादों जों मावग्रोदों जों सिन्था खालायदों मोजांनि खोथा नोंथांमोना मावग्रोदों सिगां जादों मोजांनि खोथा दिनै नोंथांमोना बे खोथाखौ लानानै दिनै जों रुलिं अपोजिसन मानो डिसिसन लानो हाया एसेम्ब्लियाव जों मानो डिसिसन लानो हाया बेसो जोंनि माने गिदिर कुइसन खुगाजों बुंबाथ' जानाय नङा प्रेक्टिकेलि दिनै जानांगोन ओंखायनो जों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि जुगेदि रायजो राजानो बेखौनो जों मेसेज होनो सानदों बिथांमोना गोसोजों बुङाखै खुगाजों बुंफ्लाबाय थादों दिनै बिथांमोना दिनै बे खामानिखौ मावनो साहस गैया मानोना बिथांमोना दिनै हान्थु खरायनानै सरकार सालायबाय थानायनि थाखाय बिजेपि गभर्नमेन्टआ दिनै जि बुङो बेखौसो बिथांमोना मावो ओंखायनो जोङो बिटिसि रायजो राजाफ्रा बिथांमोननि सरकाराव बिथांमोननि सरकार थानायाव जोङो रायजो राजाफ्रा जेबो बेनिफिट जायैखौ जों नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे माखासे जों कुइसन लाबावदों दिनै नोंथांमोननो आंनो ससियेल मिडियानि गेजेरजों रोखायै फोरमायनो सानदों बिथांमोना बुंबाय थायो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ बिथांमोना बिराद साकरि होनायनि खोथा बुंबाय थायो दिनै जों नुदों आसामाव दिनै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड दिनै बिथांमोना दिनै एपइन्टमेन्ट होनो हादों दिनै बिटिसिआव मानो होनो हायाखै जों बेखौ कुइसन लाबोदों जे आसाम डाइरेक्टर माने रिक्रुटमेन्टनि 2022 आरो 23नि ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि गेजेरजों दिनै बिथांमोननो आसाम सरकारा दिनै साकरि होनो हाबायबा दिनै जों बिटिसिआव साबैसे मानसिफोरनो जों साकरि होनो हागोन होनना जों जेब्ला कुइसन खालामो बिथांमोना जेबो एन्सार होनो हायाखै प्रमद बर'आ निजा होनांदों निल नोंथांमोना नायबानो जाबाय निल बे आं होनाय नङा जों कुइसननि गेजेरजों जों लाबोदों बेखौ जोंनि मानगोनां बिपिएफनि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथाङा दिनै कुइसन लाबोदोंमोन जे बे जोंनि थाखाय दुखुनांथावना नंगौना नङा आसामाव जुदि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड जुदि होनो हायोब्ला दिनै जोंनि बिटिसिआव मानो होनो हायाखै बिथांमोना साकरि होनायनि खोथा बिराद बुंबाय थायो थाबनो जोङो
बेखौ माने एग्जाम फाथिनानै जों होगोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों जानुवारिनि गेजेराव होगोनामोन बिथांमोना साबैसे होनो हागोन सासेनोबो होनो हायाखै ओंखायनो जोंनि थाखाय लासिंसिं आरो दुखुनांथावना बाथ्रा दिनै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय प्रमद बर' सरकारा दिनै साख्रिखौ सासेबो होनो हायाखै आरो बेहाय मोनसे दुखुनांथावना बाथ्राया नैबेबाव जे थांनाय बाराव जिथु माने ISPL माने बेहाय इन्टार सिक्स सिडुल फुटबल प्रिमियाम जिथु लिग जादोंमोन बिनि गेजेराव जों सोंदों जोंनि MCLA प्रकाश बसुमतारी बिथाङा सोंदोंमोन जे थांनाय बाराव माने बेसेबांनिखि खरसा जाखो बे इन्टार प्रिमियाम लिग माने सिक्स सिडुल प्रिमियाम लिग जिथु कम्पिटिसन बिथांमोना होदोंमोन बेहाय बेसेबां खरसा जाखो होननानै जों सोंदोंमोन बिथांमोना खरसाखौ देखायदों 19,44 लाख माने 14,749 बिथांमोना खरसा देखायदों दा बेसे खरसा जादोंसो बेखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालायगोन जोङो रायजो राजानि गेजेराव बिथांमोना 19 कौटि 19.5 कौटिखौनो हमना ला नङा होमबा 19.5 कौटि थाखा मोनसे जुदि माने बे इन्टार माने फुटबल लिगाव बे सिक्स सिडुल प्रिमियाम लिगाव जुदि बिथांमोना बेखौ खरसा खालायनाया जोंनि थाखाय बे मोजां ना गाज्रि जोङो बेखौ फुटबल माने लिग फाथिनाय जों गाज्रि मोनाखै इन्टार सिक्स सिडुल माने प्रिमियाम लिग फाथिनायखौ जों मोजां मोनदों बा माने बिथांमोना जिथु माने इन्टार सिक्स सिडुल फुटबल मेच फाथिनायाव जों गाज्रि मोनाखै खिन्थु खरसाया बारा जायाखैना जोंनि मथेथ' बारा जादों ओंखायनो जों बिथांमोनाव बार सोंबाय थादों बुंबाय थादों मानो फैसाखौ नांगौ जायगायाव मानो बाहायाखै नाङै जायगायाव मानो बाहायदों बिथांमोना बिराद मोजां गभर्नमेन्ट सालायदों होनदों जों मोजां मोनदों नाथाय मोजां जायगायाव बाहायदों ना गाज्रि जायगायाव बाहायदों बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन ओंखायनो जोंनि मथे दिनै जों नुदों बिटिसिआव फैसा गैया नांगौ धरनाव जोङो जिबायदियै माने थिकादारफोरनो बिल होनो हायाखै जोङो दिनै थिकादारफ्रा दिनै जायफोर पुराना बिल मोननो गोनां दं बिथांमोना बिराद बुंबाय थादों बिलखौ होनांगौ होननानै दिनै जुदि बे माने इन्टार सिक्स सिडुल फुटबल मेचआवनो जुदि बे फुटबल कम्पिटिसनाव जुदि 19 कौटि जुदि बाहायोब्ला आरो बाखि मोननांगौ फैसाफोरखौ जायफोर माने दिनै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट लाइनाव खामानि मावनाय बिथांमोना दिनै मोनैया बे मोजांसो ओंखायनो दिनै बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरो मोनसे खोथाया जाहैदों दिनै फैलायबाय जोंहा XNDB फोरनि दा XNDB फोरनि केसखौ बिथांमोना मावबाय थादों होननानै बुंदों मोजांनि खोथा जों मावनायखौथ' गाज्रि मोनाखै जों मोजां मोनदों नाथाय बेहाय बिथांमोना जों सोंदोंमोन सोंनायनि गेजेरजों मोनसे एन्सार बिथांमोना जोंनो होदों जे बिथांमोननि एन्साराव जोङो बारा गोजोननाय गैया बिथांमोना सोलिगासिनो दं हाइनास आरो नन हाइनासनि गेजेरजों बिथांमोना बुंनो केसा सोलिगासिनो दङ जों लुगैदों मा हाइनासानो जा नन हाइनासानो जा जेलाव थानाय माखासे रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे XNDBफोर जायफोर जेलाव दङ बिथांमोना गनांगौ दा बिथांमोना दिनै डिफारेन्स लाबोनानै दिनै हाइनास आरो नन हाइनासाव माखासे बिसार खालायगासिनो दं होननानै दिनै बिथांमोना दायखौ एरायनानै थानो नागिरो दिनै जों नुदों माखासे NDB सेंग्राफ्रा फैयो जोंजोंबो सावरायफैयो बिथांमोना सानफ्रोमबो कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों केसा जुदि नोंथांमोना दिनै बेखौ बिसार खालाय फोजोबनायनि प्रक्रियायाव थांबाय थादोंब्ला कर्टआव थांनानै जुदि हाजिर जाबाय थानांगौ जायोब्ला दिनै जायफोर हाजिरा मावनानै जायफोर दिनै लेबार खालायनानै सोलिबाय थादों बिथांमोनाथ' बिराद खस्थ' मोनबाय थादोंना ओंखायनो बिथांमोनखौ जों खावलायदोंमोन बुंदोंमोन जोङो नोंथांमोना जे केसखौ फोजोबगासिनो दं होननानै बुंदों दिनैसिम मानो जोबनो हायाखै जायफोर दिनै NDB सेंग्राफ्रा माने रिहेबिलिटेसन मोननो गोनां दं पुलिस भेरिफिकेसन जागासिनो दङ दिनै पुलिस भेरिफिकेसन जानानै दिनै थाबथाना थाबाय बिथांमोना दिनै 4 लाख करि मोननो गोनां दं दासिमबो मोनाखै आरो गोदान मोनसे बिथांमोननि बाय'डाटा नागिरबावदों मोनसे फिलआप खालायनो थाखाय हरबाय थाबावदों दिनै मानि थाखाय बे गोदान दिनै फिलआपल' खालायनांगौ फर्म फिलआप खालायनानै जुदि हरबाय थानांगौ जायोब्ला दिनै मा जागोन नंखायनो दिनै बिथांमोना जि बुंदों गासिबो नंखाय प्रमद बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों जेरैबायदि बुंदों बिदि नङा बिथांमोना दिनै प्रेक्टिकेल सरकार सालायनाया फेइलार बे फोरमान जादों दिनै जोङो बेखौनो बुंनो नागिरदों रायजोनि गेजेराव जे बिथांमोना साख्रि होगोन होनना बुंदों बेबो मिसा खोथा थगायबाय थादों आरो जायफोर दिनै बिथांमोना NDBनि सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसनखौ दिनै होनायनि खोथा बुंदों बेबो मिसा दासिमबो होनो हायाखै केसाबो दाबो जोबाखै नंखायनो दिनै बिथांमोना जे मोजां सरकार सालायनो हादों होननानै जों बेखौ गनायनो हाया जायनिखि दिनै जोंनि संग्रामनि गेजेरजों जोंनि BTCआव थानाय
साफ्रोमबो बर'जों लोगोसे गुबुन हारिफ्राबो दिनै हास्थायबाय थादों जे डिलिमिटेसना दिनै जोंनि बे दरं जानो नाङा उदालगुरि माने लकसभा जानो नांगौ होननानै दिनै डिमान्ड खालामबाय थादों दिनै बेखौबो बिथांमोना दिनै इनिसियेटिभ लानो हाया होमब्ला जों मा सरकार बिथांमोनखौ जोङो सरकार दं होननानै जोङो गनायनो हागोनसै नंखायनो दिनै जोङो ससियेल मिडियानि नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे बर्तमान इउपिपिएल सरकारा जे फेइलार बर्तमान माने इउपिपिएल सरकारा जे मोजां सरकार सालायनो हायाखै नांगौ बायदि बिथांमोना दिनै थाखा फैसाबो खरसा खालामनो हायाखै दा दिनै बे 2023 आरो 24 नि बाजेटखौ दिनै बिथांमोना थाइसेबो थाखा लाबोनो हायाखै आरो दिनै बे बिटिआर सक्तिनि फैसायाथ' थाइसेबो फैखायाखैनोसै बिथांमोना फैसाखौनो खरसा खालामनो हायाखै थारमाने बिथांमोना पावारखौ लानानै दिनै सरकारखौ मोजाङै सालायनो हायाखै दिनै बेखौ जोङो माने अपोजिसन जानानै जों दिनै थाङोब्ला बिथांमोना जोंखौ बुंनो नंखाय फिसा खोथा लानानै बिथांमोना दिनै कुइसन खालायो बे कुइसनखौ दिनै बिथांमोना कुइसनखौ नङै कुइसन खालायनानै ओंखारना थाङो होननानै दिनै जों बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंनो नागिरदों बे मिसा खोथा बिथाङा फिसायानो जा गिदिरानो जा एन्सार होनो हायाखै जुदि बे सावरायनायनि जुदि परिबेक गैयाब्ला जों बिथांमोनजों सावरायनानै मा बेनिफिट जागोन नंखायनो जों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानो जों बेखौनो फोरमान खालामनो नागिरदों जे बर्तमान प्रमद बर'नि सरकारा जे मोजां सालायनो हायाखै थाखा फैसाबो मोजां बिथांमोना खरसा खालामनो हायाखै बिथांमोननि सरकारा कारापसननि अनगायै दुर्नितिनि अनगायै पार्सेन्ट जानायनि अनगायै बिथांमोना सरकार सालायनो हायाखै बे दिनै फोरमान जाबाय आरो नंखायनो बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन थेंक इउ बे समावहायथ' जों दिनै आंल' बुंनाय खोथा नङा साफ्रोमबो बिटिसिनि सुबुंफ्रानो बेखौ बुंगोन जे जोङो 2003 सुक्तिनि स्पिरिट मथे जोंहा बिटिसिआव माने एमपि मोननै सिट जानानै फिसा खोथा लानानै बिथांमोना दिनै कुइसन खालायो बे कुइसनखौ दिनै बिथांमोना कुइसनखौ नङै कुइसन खालायनानै ओंखारना थाङो होननानै दिनै जों बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंनो नागिरदों बे मिसा खोथा बिथाङा फिसायानो जा गिदिरानो जा एन्सार होनो हायाखै जुदि बे सावरायनायनि जुदि परिबेक गैयाब्ला जों बिथांमोनजों सावरायनानै मा बेनिफिट जागोन नंखायनो जों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानो जों बेखौनो फोरमान खालामनो नागिरदों जे बर्तमान प्रमद बर'नि सरकारा जे मोजां सालायनो हायाखै थाखा फैसाबो मोजां बिथांमोना खरसा खालामनो हायाखै बिथांमोननि सरकारा कारापसननि अनगायै दुर्नितिनि अनगायै पार्सेन्ट जानायनि अनगायै बिथांमोना सरकार सालायनो हायाखै बे दिनै फोरमान जाबाय आरो नंखायनो बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन